खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बर' थुनलाइ आरो सल'नि थाखाय मोनसे गोग्गाथाव माइल खुन्थिया मुंदांखा बर' लिरगिरि मुस्रिमा रश्मि नार्जारिखौ बिथांनि मख'जाथाव सुंद' सल' बुथुमनाय वेस्टलेस अफ दा सिफुंनि थाखाय मानगोनां दिल्ली थुनलाइ फोरबो बान्था 2025जों मान होजानायनि थाखाय गोसो गोरबोजों बरायहरदों बिथांनि इयुन जिउनि मोजांनि थाखाय हामलायथि बावहरदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों गोसारनाय सुकुर आलिया लाचित बरफुकन कामाख्या मन्दिर आहमनि हेंथा बाथ्रा बुंथिनाय आरो सोंखारिनायनि थाखाय थांनाय मैया गवालपारा पुलिस बिफाना सुकुर आलिखौ खाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि सुकुर आलिया आंखौ गावनि फिसा गावनि फंबाय साननानै निमाहा होदो नोंसोर निमाहा होआब्ला आंखौ सोर निमाहा होगोन सुकुर आलिया आइ एम सरि होनना समाजारि बिजोंनि गेजेरजों निमाहा बिदोंमोन नाथाय जोबनायाव थांनाय मैया गवालपारा पुलिस बिफाना सुकुर आलिखौ खाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझाराव गोदानै दाजानाय एपिबि राजखान्थि हान्जाया गोदानै मावखुलि बेखेवदों बालाजान तिन आलि पार्ट 2आव बेखेवनाय जादों एपिबि दोलोनि मावखुलि गोदान मावखुलिखौ बेखेवनानै होदों आफादगिरि डक्टर अनजालि दैमारि बिथाङा बे हाबाफारियावनो 70निफ्राय बांसिन गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफोरा एपिबि राजखान्थि हान्जायाव जयनिं जाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। कार्बि आलं जिल्लानि सिङाव थानाय लांहिन नोगोराव रायजो राजाफोरा इएम बिलमहन खाख्लारिनि सायाव गोख्रों खुद्रिसारदों कार्बि आलं जिल्लानि सिङाव थानाय लांहिन नोगोर मिउनिसिपालिटि बर्ड दानायाव लांहिन ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय गैयैखौ दिन्थिनानै कार्बि आलं अट'नमास काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा बिलिमहन खाख्लारिनि सायाव गोख्रों खुद्रिसारदों बिलिमहन खाख्लारिनि मुसुखा बानायनानै राजालामायाव सावनायखौ नुनो मोननाय जादों। इन्डियान टेलिभिजन श'नि मुंदांखा इन्डियान आइडल सिजन 12नि उइनार पबनदीप राजना गिख्रंथाव गारिनि जाब्रबथायाव गोग्लैनानै गोब्राब जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि इन्डियान आइडल 12नि देरहागिरि पबनदीप राजना गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों मोगा-मोगि जानानै खुनुरोखोमै जिउ रैखा नाथाय थोंनैबो आथिं आखाइया बायदों होनना मिथिनो मोनदों। क'क्राझाराव खुंजानो गोनां 134थि दुरान्ड कापनि थागथियारिनि सायाव सावरायनो थाखाय सिएम प्रमद बर' बिथाङा थांनाय मैया रङियायाव दुरान्ड काप खुंथाय आफाद डिसिअसिनि सोद्रोमाफोरजों सावरायलायदों। मालदीपनि हादोरगिरि महम्मद माइजुआ लान्थ्रियै 15 घन्टा प्रेस मिट खौरांगिरि मेल खुंनानै वर्ल्ड रेकर्ड खालामनो हादों। आसाम सोरखारा असमिया रावखौ बर' बिजों आरो बिटिसिनि बायजोआव फरायसाफोरनो जाबसिननो नाजागासिनो दङ बेयाव जेबो जुक्ति गैया आरो गनायजाथाव नङा फैबाय थानाय समाव बर'फोरा सुबुंखान्थियारि लामाजों गोख्रों फिनजाथाय दिन्थिनाय जागोन होनना बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया गावनि मोखां बिजाबनि गेजेरजों फिनजाथाय होदों। बड'लेण्ड हेपिनेस मिसननि बानजायनायाव रौमारी DN गावारि फसंथाननि उदांस्रि देरायाव बिटिआरनि गंबा जिल्लानि गासै 25 खौरांगिरिफोरखौ कमिउनिटि हेपिनेस गायसननायनि सायाव मेडिया एन्ड आर्ट्स फर पिस एन्ड हेपिनेसनि सायाव खौरांगिरिफोरनि बिहोमा आरो मावनां बिबाननि बागै गुवारै सावरायलायनाय आरो फोरोंथाय होदों। चिरां जिल्ला बड' महरगिरि आफादनि महरगिरिफोर लोगो हमलायनायजों लोगोसे खुंगा 4थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ रनसायधाम गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंलांबाय मख'नो गोनांदि हानजा मोसानायनि सेथि बान्थाखौ मोननो हादों बिजनी हालामनि सोरजि आर्ट एन्ड कालचार हानजाया आरो नैथि बान्थाखौ मोननो हादों बिजनीनि फानबारि हारिमु आफादा। लोगोसे देमसि मोसानाय सेथि बादायलायनायनि बान्थाखौ मोननो हादों दतमा हारिमु आफाद आरो नैथि बान्थाखौ मोननो हादों बेंटल ओनसोलनि
खोरोमसारनि हानजाया होननानै फोरमायथिदों चिरां जिल्ला बड' महरगिरि आफादनि आफादगिरि बिबिका बसुमतारिया खौरां बिबुंथिनि गेजेरजों मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन बिटिआर खुंथाय गोहोआव थानाय इएम रनजित बसुमतारि एमपि जयन्त बसुमतारि इएम सायखं बसुमतारिजों लोगोसे मिरु बिसाननि दैदेनगिरिफोर बिथांमोना गसाइगाव साइन्स एकाडेमिया हाइ स्कुल लिभिं सार्टिफिकेट एबा मेट्रिक आनजाद आरो हाई सेकेन्डारियाव सेथि मासियाव उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ मान बावदों। गसाइगाव सोहोराव थानाय गसाइगाव साइन्स एकाडेमियाव थांनाय मैया मेट्रिक आरो गोजौसिन आनजादाव सेथि मासियाव उथ्रिनाय गासैबो फरायसाफोरखौ मान बावदों। गसाइगाव साइन्स एकाडेमिया मेट्रिकआव गासै 50 सा आरो गोजौसिन आनजादाव साइन्स आरो आर्टस गासै 288 फरायसाफोरखौ मान बावदों। मैयानि बे हाबाफारियाव आलासि महरै डिअ रिता राभा आरो भिअ प्रदीप कुमार गयारी बिथांमोनजों लोगोसे फरायसालिनि सामलायगिरि गोरायुं फोरोंगिरि आरो गोबां फरायसाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।